हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार भिडिअ लाबोना होफैदों आरो बे जाहैबाय नुनो मोननाय जादों जोंनि फेसबुक एबा ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनाव दासान्दि धोरोमखौ लानानै गोबां बेले-बेजे सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेयावनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय सुंद' भिडिअ लाबोनानै लानाय जादों आरो बेखौ बुंनो गोसो गैयामोन, मानो होनबा धोरोमनि खोथा सावरायोबा बियो जोबनानै थाङा आरो ओंखायनो धोरोमनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो गोसो गैयामोन। नाथाय माखासे बाथ्राफोरखौ नुनानै खोनानानै आरो ससियेल मिडियायाव दा बेनो जाखांबाय थानायलाय बेनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंनो लानाय जादों। दा खोथाखौ नोंथांमोना मा जानो नागिरदों एबा मानि थाखाय दावराव जादों बेखौ बयबो मिथिखाबाय, बेखौ गोदानै बुंनो गोनां गैलिया। नाथाय बेसो जोङो गोरोन्थि खालामनाया गिदिर बाथ्रा नङा, सुद्रायनानै लानायासो गिदिर बाथ्रा आरो गोरोन्थि खालामग्राखौ जोङो निमाहा होनो हानायासो बेबो जोंनि देरसिन गुन आरो बेनि थाखायनो जोङो बे बाथ्राखौसो गोसोआव लानांगोन। दा गोरोन्थि खालामनायनि बेलायाव जोङो बांद्राय रायबाबो बेबो गोरोन्थिद्राय नोंनावबो जागोन आरो गोरोन्थि खालामग्रायाबो गावनिखौ जुदि गंनानै लायाबा बेयो आरोबाव बेनिफ्राय बांसिन गोरोन्थि खालामनाय जागोन। दा जोंनि बेलायाव मोनसे साननायखौल' जोङो गोसोआव लानांगोन, सिदा सिदि जोङो रावबो बाथौ हारि नङा एबा रावबो ख्रिस्टियान हारि नङा एबा रावबो ब्रह्म हारि नङा बा माबा मोनसे जोङो बबेबा धोरोमनि हारि नङा, जोङो बर' हारि। दा बे मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लानांगोन। दा बेखायनो जोंनि बयबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो मानसियानो जायखिजाया गुबुन गुबुन धोरोमखौ लायो एबा जोंहा बेयाव बुंनो हाया, बुंनो गोनां गैया, गावबा गावनिसो बे खोथा। दा बेखायनो जोङो बबेबा मोनसे फिसा गोरोन्थिखौ लानानै जोंनाव कमेन्ट्सफ्राव जोंनि ससियेल मिडियायाव गावजों गाव नांलायलायनाया सोलिलांनो नागिरदों। दा बेखौ बन्द' खालामनो नांगोन आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे खोथाखौ जोङो साननो नांगोन, जायफोरा धोरोमनि लामाखौ दैदेनदों एबा जायफोरा समाजनि लामाखौ दैदेनदों। दा बिथांमोना साननो नांगोन जे बे मोनसे जोबोद गोरोन्थि लामा। जोङो गावजों गाव सावरायनानै सुद्रायलायनो हायो। दा बे मोनसे खोथा आरो मोनसे खोथाया जाहैबाय, जोङो नुनो मोननाय जादों जे जोंनि बर' हारिनि धोरोमनि सायाव लानानै गुबुनफोरा जोंखौ मारैबा बोस्रांनो हायो एबा मारैबा बोखारनो हायो एबा गावस्रालायनो हायो, एना एनि लाबोनो हायो, बेनि सायाव नेगेटिभ साननायजों माखासे मानसिफ्रा बुङो आरो बेयो दिनै सोराङाव फैदों, जायखौ जोंनि बे ससियेल मिडियायाव सावरायनाया सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जोङो गुबुननिफ्राय जोङो सांग्रां जाथारनो नांगोन। जोंनि न'आव जोङो मावजि मासे फिसिनानै लाबोयोबा बिमायानो लाबो बा बिफायानो लाबो, नाथाय मावजिया गोरोन्थि खालामोबा जोंनि लाबोग्राखौनो जोङो दाय होगोन एबा फिग्राखौनो जों दाय होगोन बा मावजिखौबो जोङो दाय होगोन। नाथाय गुदियाव सोर जानानै दङ? न'नि दावराव दावसि खालामग्राया मावजियानो खालामना होदों। मावजि गैयामोनब्ला बिसिबो फिसायबो नांलायनाय नङामोन, बिमाबो बिफाबो नांलायनाय नङामोन। दा बेबायदि बे फिसा एगजामपोल। दा जोंनावबो बेबायदि जानानै दङ, जेराव जोंनि मोनसे मेलाव गुबुन मानसिया फैनानै एबा गुबुन मानसि가 आलासि जाफैनायाव जोङो बेबायदि जादों। नाथाय गुबुन मानसिया जोंनि बाथौ धोरोमारिबो नङा, जोंनि खृष्टान धोरोमारिबो नङा। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, सोरबा थार्ड पार्सन एबा थामथि जायगायाव थानानै बेबायदि गन्दगल जादों आरो दावराव बेनो जाबोनानै दङ। दा बेखायनो जोङो जिहेथु बयबो बुजिबाय, नुग्रायाबो बुजिबाय, खामानि मावग्रायाबो बुजिबाय एबा गोरोन्थि मावफ्लांनायाबो बुजिबाय। दा बेखायनो जोङो बयबो समानै जोङो सिरि थालायनानै गावजों गाव सानलायलायनानै था आरो बेनिफ्राय फिन जाहाथे गोदान बेबायदि माबा मोनसे गोदान जाथाय क्रियेट जाया, गोदान माबा मोनसे काहानि क्रियेट जाया जोंनि गेजेराव, बेखौसो जोङो साननो नांगोन। दा बेखायनो जोङो गावजों गाव बेबायदि दावराव नांलायलायनायखौ बन्द' खालामदो आरो जेसेबां जादों गोरोन्थि मावग्राया जाय गोरोन्थि मावदों बिथाङाबो सुद्रायनानै लायोबा मोजां, रायजोफोरनि सिगाङाव जाहाथे बुंनानै लायोबा बेबो मोजां। दा बेबो गोरोन्थिद्राय नङा। दा बेखौसो आं बुंनो नागिरदों। दा बेनि अनगायै मोनसे बाथ्राया बे, जोंनि गेजेराव धोरोम गुरु होननानै बुङोबा सोरखौ बुङो? जाय मानसिया गावनि धोरोमखौ फोसाबनो नाजायो, गावनि धोरोमनि गेजेरजों गावनि समाजनि मानसिफोरखौ फोसाबनो नाजायो, गासैबो धोरोमखौ समानै नायो, बेसो धोरोम गुरु। नाथाय जाय धोरोम गुरुआ गुबुन धोरोमखौ बखिगोन, गुबुन धोरोमनि सायाव गाज्रि बुंगोन, गुबुन धोरोमनि सायाव इनायै नायगोन, बे मानसिया गावनो धोरोमखौ सिफायग्रोनाय जादों। दा बेनि थाखायनो बियो धोरोम गुरु जानो हाया। जानो हागौ बियो ख्रिस्टियान धोरोमनि फादारानो, जानो हागौ बियो ब्रह्म धोरोमनि ब्राह्मणानो एबा बबेबा हिन्दु धोरोमनि फुजारियानो जाथों बा बाथौ धोरोमनि दौरियानो जाथों बा अजायानो जाथों बा जायखिजाया माबा मोनसेयानो जाथों, गासिबो धोरोम गुरुआनो जायाथों मानो बियो धोरोमखौ गिबियाव गावनिखौसो मोजां खालामनो लानांगोन, गावनिखौसो फोजौनांगोन। नाथाय गुबुन धोरोमनिखौ नासयोबा, गुबुन धोरोमखौ गाज्रि बुङोबा धोरोमखौ बिथाङानो सिफायजेननाय जागोन। दा बेखायनो जोङो बयबो सिनायनांगोन। दा
दा बेनि थाखायनो जोङो धोरोमखौ धोरोम बादि जोङो फालिलांनो हायोबा मोजां, बे बाथ्राखौल' बुंनो नागिरदों। दा बाहाय आङो रावखौबो डिभिजन साना, बयबो समानैनो थानांगौ, बयबो बिदा फंबाय, बयबो जोङो बेनिल' खोथा मोनसे जोङो बर' हारि। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।